खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आजबे खृष्टान नेशनेल ड्राग्स रेगुलेटरा भारतनि फार्मा कम्पानि मरियन बाय'टेकजों दिहुनजानाय ड.1 मेक्स कक सिराप लोंनानै आजबे खृष्टानाव गासै 8 उन्दै गथ'साफोर जिउ गोमादों होनना अजद दिखांदों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायनि थाखाय भारतनि मिरुनि सावस्रि मन्त्रि मनकुश मान्डाभियाया बिनि सायाव गोथौ नायबिजिरगोन होनना फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि मरियन बाय'टेक फार्मा कम्पानिया गावसोरनि दिहुननाय मुलिफोरखौ भारताव फाना। बे कम्पानि गावसोरनि दिहुननाय मुलिफोरखौ आजबे खृष्टानावल' दैथायहरो होनना उत्तर प्रदेशनि सरकारा मैया बृहस्पतिबारखालि बे जाथायनि थाखाय नयदायाव नायबिजिरनाय समाव फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दाउ फिसिग्राफोरखौ थुलुंगा होनो बिटिआर सरकारनि जुनार फिसिग्रा बिफाना फिसिजाग्रा दाउनि जोलै राननानै होदों। मैया क'क्राझार जिल्लानि देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय देबोरगाव बिसिडिसि मावखुलियाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों SODP बिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारा क'क्राझार जिल्लानि गासै 90 मुलाम्फागिरिफोरनो साफायाव 50 लेयार इउनिट लिड बोर एबा दाउ जोलै दाउनि आदार दानाखौ राननानै होदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिटिआरनि जुनार फिसिग्रा बिफाननि DSP डक्टर JP दासनि नुजाथिनायाव आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै मुलाम्फागिरिफोरनो दाउ फिसाखौ गथायनानै होयो। थामथि रादाबाव दं मैया बृहस्पतिबारसिमाव भारतनि कभिड-19 बेरामजों गोदानै सन्देरजानायनि अनजिमाखौ 268 सा मोनदेरबावदों होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव भारतनि गासै कभिड-19 एक्टिभ जाना थानाय सुबुंफोरा सा 3552 जाहैबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां सानै बर' फिसा सनानि मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि वेस्ट बेंगलनि नेताजी सुभाष इनड'र स्टेडियाम राजबारी स्टेडियामाव जानाय 20थि अल इन्डिया इन्टार स्कुल एन्ड सिनियर काराटे चेम्पियनशिप फेडारेसन काप 2022 बादायलायनायाव बर'नि फिसा बेन्जामिन ब्रह्म आरो सन्जिता ब्रह्मआ सनानि मेडेल देरहानो हादों। बाथि रादाबाव दं मैया बृहस्पतिबारखालि केम्ब'डिया टाउननि केसिन' हटेल कमप्लेक्सआव गेदेर अर खामनायजों गासै 19 जन सुबुंफोरा अबथिरा जिउ गारनांदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो 30 जन सुबुङा गोमानानै दं होनना मिथिनो मोन्दों। द'थि रादाबाव दं मैया बृहस्पतिबारखालि गुवाहाटीनि सांसारियाव गंसे सुइफ्ट डिजायार गारिनिफ्राय पुलिसफ्रा माखासे ड्राग्स हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरनि गेजेराव दंमोन 6 ग्राम हेर'इन, 147 था कक सिराप आरो 19 था पेकेटआव सोनाय गुबुन गुबुन रोखोमनि टेब्लेटफोर हमनो हादों होनना पुलिसआ फोरमायदों। मख'जाथाव बाथ्रा दि बे जाथायाव लोब्बा थानाय 3 सुबुंफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।